खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव। नोंथांमोनखौ बे चेनेलाव बरायबाय। आरोबाव नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै थुलुंगानो हो। दिनैनि गाहाय रादाब, आयेन बेरेखा हाथियारा बिपिएफनाव गैया, सरनियानावसो दङ। एमएलए रबिराम नार्जारिया बे बाथ्राखौ बुंदों। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैनाय लोगो लोगोनो ओनसोलारि आरो माहारियारि दोलो आफादफोरा गाव गावसिनि दोलोनि बिजाथिनि थाखाय बिसायख'थियारि फोसावदिंनाय हाबाफारिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायाव मुखुब जानाय नुनो मोन्दों। बेबादिनो 5 नं क'क्राझार एसटि लकसभा बियाबाव बिसायख'थिखौ मिरु खालामनानै बिटिसिनि गाहाय गोहोम गोनां दोलो बिपिएफनि क'क्राझार सोनाब बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया दिनै लाइमोन बिपिएफनि मोनसे गोनांथार मेलखौ दतमायाव खुंफुङो। बे मेलनि गेजेरजों एमएलए रबिराम नार्जारिया आथिखालनि एमपि नब कुमार सरनियानि सायाव गाग्लोबनानै बाथ्रा बुङो। सरनियाया सासे थांखि गैयै, खामानि गैयै, गोहो गोलोन्दा एमपि होननानै मख'यो। बेनि अनगायैबो एमपि नब सरनियाया सम सम बिटिसिआव आयेन बेरेखा हाथियार दं होननानै मख'नायनि हेंथायै बुङो दि नब कुमार सरनियाया नंखाय बाथ्रा फोसावनानै बिटिएडिनि रायजो राजाफोरखौ गोरोन्थि लामाजों लांनो नाजानाया जाफुङाखै आरो माब्लाबाबो जाफुंसारनाय नङा होननानै एमपि नब सरनियानि आखायावसो आयेन बेरेखा हाथियारफोर दङ आरो बे बाथ्राखौ सरकारासो रोखायै मिथिखागौ आरो रायजो राजाफोराबो मिथिखायो। मानो होनोब्ला नब सरनियाया मोनसे समाव आलफानि सासे गोख्रों सोद्रोमामोन आरो आलफानि दैदेनगिरि थानाय समाव आखायाव आयेन बेरेखा हाथियार लानानै आफादफोरनि आयेन बेरेखा खामानि मावदोंमोन आरो गोबां बेआइनि खामानिफोराव लोब्बा दंबावोमोन। बिथाङा दासिमबो आखायाव हाथियार लानानै खामानि मावाखै होननानै बेखौ सन्देह खालामनो हाया आरो सरनियानि आखायाव हाथियार दङना गैया बेखौ समाज, रायजो राजा आरो सरकारा मोजाङैनो मिथिगौ होननानै रबिराम नार्जारिया सरनियानि हेंथायै मख'यो। बिथाङा बुंबावो दि एमपि सरनियाया गावनि दायखौ गुबुननि सायाव जाबसिननो नागिरनानै नंखाय फोसावदिंनानै जानला मोनला बाथ्रा बुंलाबायदों। बिपिएफनि आखायाव मोनबो रोखोमनि आयेन बेरेखा हाथियार गैया। बिथाङा बुंबावो दि थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बर' गोरोबथा खालामनाय समावबो गासैबो हाथियारफोरखौ गथायजोबदोंमोन। मख'नो गोनांदि दिनैनि बे मेलाव दुरामारि आन्सलिक एबिएमसुनि सा 10 लाइमोनफोरा बिपिएफआव हाबफैयो।